लाखादों इदि गासिखौबो लाना होजोबनांगौ र' बाबानो नांगोन ना बाला जानला मानला हाबफैनो र'ब्ला बताओ कैसा लगा आपको अच्छा लगा है अच्छा लगा है रे अच्छा लगा है बेयो जादों दीन दयाल कलेज जिन्जियाव थानाय बियो गंसे जोबोद समायना रमायना दीन दयाल कलेज बेयाव साइन्स स्ट्रीमाव फरायनो हायो दा आर्ट्सनिबो जासिगोन लागासिनो होननाय खोनादों ओमफ्राय स्पेसियेलि माने साइन्स स्ट्रीमफोरनि थाखाय मोजां आरोना बेयाव दा आरो रिजाल्टआ बिराद मोजां आरो फोरोंनायाबो बिराद मोजां होननानै बुंदों बेयाव बयनिख्रुइ माने साबसिन आरो गोदान कलेजखाय माने जोबोद मोजां माने फोरोंग्राफोराबो बिराद गोसो होना फोरोङो आरो रिजाल्टआबो मोजाङैनो ओंखारगासिनो दं होननानै खोनादों आरोना थ' एडमिसन लाखांबाय दा जोङो साथाम एडमिसन खालामफैदोंमोन साथामनिबो एडमिसना कमप्लिट जाबाय दा समबारनिफ्राय क्लास जासिगोन गासिबो साइन्स स्ट्रीमावनो लानाय जादों थेंक इउ आगे देखो आप कैसा है कॉलेज का इधर से ऊपर जाता है इधर भी है इधर वीडियो खालामदां जा रही हो तुम्हारे पास बिनानाव बोरै मोनदों गोसोआ कलेज गोदान फैनो मोननानै एन्सारबो होआ आरो नङा इदि नङा ओरैनो गिदिंदों ओरैनो आं लाफानो आरो इदि नङालै आं लानि रो नया कॉलेज क्लास जादों क्लास जादों आं फरायनो लुबैनाय कलेजआ मोजांथारमोनलै ओमफ्राय इयाव बारायनो बेथ' Chia, chia, up and down, up and down. Ơi, mày sợ lắm mày nè làm này. Đi thấp thấp. जादों लाखादों इदिबाबो जायो र' गासिखौबो लाना होजोबनांगौ र' बाबानो नांगोन ना बाला जानला मानला हाबफैनो